हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा स्कलारशिप ओंखारना फैदों जाय स्कलारशिपखौ नोंथांमोना मेट्रिक पास जानायाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय स्कलारशिपनि फैसा हिसाबै नोंथांमोना 30,000 सिम फैसा मोननो हागोन गोगोमानो मोननो हागोन होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेनिखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामाबा बहा मोननो हानो आरो बिनिफ्राय नोंथांमोना बेखौबोथ' मिथिखागौ फरायनाय समाव गोबां थाखा फैसानि गोनांथि जायो दा बेनिखायनो स्कलारशिपनि जै नोंथांमोना एफा मोनबाबो नोंथांमोननि थाखाय जोबोद मदद गोनां जायो दा बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना गासिबो स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामना लानो हायो बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पुरा डिटेल्सै स्कलारशिपनि बागै खोन्थाहरनो सानदों जेनेबा मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय पार्सेन्टेजफोर नांगोन ना नाङा आं बेखौबो खोन्थाहरगोन सेलेक्सन प्रसेसआ माबायदि जागोन एप्लाइ खालामना दोनबा नोंथांमोना मोननो हागोन ना बेवहाय सेलेक्सन प्रसेस बायदिसिना जागोन बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन आरो बिनिफ्राय आं बावलायलांबायसो स्कलारशिपनि जोंहा नामा जाहैबाय डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिप दा बे स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानायाबो दा बिनिफ्राय हायार सेकेन्डारि पास जानायाबो 30,000 सिम नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दानिया नोंथांमोननिसिम फारि फारि खोन्थाहरनोसै आरो बिनिफ्राय गिबियावनो आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्कलारशिपफोरनि आपडेट साख्रिफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो नोंथांमोना नायनो हागोन आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम मेट्रिक पासफोरनिखौनो एप्लाइ खालामनायनि बागैनो खोन्थाहरनोसै जेनेबा मेट्रिक पास जानाय नोंथांमोना बेसेबांसो पार्सेन्टेज नांगोन एप्लाइ खालामनो थाखाय बेखौ दा जोंहा एप्लाइनि लास्ट डेटआ जाहैबाय फैबाय थानाय जुननि 28 तारिखआव जोंहा लास्ट डेट माने मास मोनसे दंबावो आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना मेट्रिक पास जानाय जानांगोन नैबे 2026 मायथाइयाव माने दाख्लैबावै जायफोर नोंथांमोना मेट्रिकआव पास जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोननि पार्सेन्टेजआ बेसेबां थानाय जानांगोन ना मिनिमाम खमथारबाबो 65% थानाय जाबासो मेट्रिकआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननिया मेट्रिकआव 65% नोंथांमोननियाव दङबा मिनिमाम खमथारबाबो 65%नि बाराबाथ' मोजां जाहैबाय जायखिजाया खमथारानो 65% सिम थानाया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय न'खरनि फेमिलिनि इनकामा 8 लाखनि बारा जानो मोननाय नङानो एप्लाइ खालामनो थाखाय दा बिनिफ्राय प्रिफारेन्सखौ होनाय जागोन जायफोर नोंथांमोना गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय मेट्रिकखौ पास जानाय दा नोंथांमोना गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना डिसेबिलिटि केटेगरियाव गोलैयो नोंथांमोनाबो माने माबाखौ प्रिफारेन्सखौ मोननो हागोन जाहैबाय आरो बेजों लोगोसेनो नर्थ इस्टनि स्टुडेन्टफोरा माने प्रिफारेन्सखौ मोननो हागोन जाहैबाय जोंथ' नर्थ इस्टआवनो गोलैयो नालाय दा बेनिखायनो जोङो माने गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन जाहैबाय नैबे डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिपनि जोहै दा बिनि फिथा बेसेबां नोंथांमोना मोननो हागोन नोंथांमोना 30,000 सिम फैसाखौ मोननो हागोन दा बियो डिपेन्ड जागोन नोंनि बे फिस स्ट्राक्चारनि सायावबो जेनेबा नोंनि बे कलेजनि एडमिसना बेसां बिनिफ्राय टिउसन फिसा बेसां बायदि गासैखौबो लानानै नोंथांमोननिसिम स्कलारशिपनि फैसाखौ हरनाय जागोन जायखिजाया 30,000 सिम नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन टिउसन फिस बायदिसिना गासैखौबो दाजाबनानै बिजाब बायदिसिनानि गासैखौबो दाजाबनानै नोंथांमोननिसिम स्कलारशिप फैसाखौ हरनाय जागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होनानै एप्लाइ खालामनो नांगोन पासपर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हायो आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्सखौ होबानो जाबाय मेट्रिकनि मार्कशीट नोंथांमोना बेखौ होनो नांगोन एडमिसननि रिसिप्टखौ नोंथांमोना होनो नांगोन दा बिनिफ्राय एडमिसननि रिसिप्टआव जेनेबा बेहाय जोंहा एडमिसन रिसिप्टआवथ' लिरनाय थायो नालाय नोंनि बे एडमिसन फिसा बेसेबां बेखौ नोंथांमोना होनो नांगोन आरो दा बिनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट नोंथांमोना होनो नांगोन बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ नोंथांमोना होनो नांगोन पासबुकखौ नोंथांमोना होनो नांगोन अनलाइन एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हागोन अनलाइन एप्लाइनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों दायो नोंथांमोना मिन्थिना मोनजोब्बाय जानांगौ नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन मा डकुमेन्ट्सखौ होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेसेबां नोंथांमोना स्कलारशिपनि जोहै फैसाखौ मोननो हागोन बेखौ नोंथांमोना निस्सय दायो मिथिना मोनबाय जानांगौ नाथायबा सेलेक्ट खालामनाय जागोन बे नङा गासिबो नोंथांमोना मोनजोबनो हागोन बे नङा नोंथांमोना सेलेक्ट लिस्टआव फैनाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोननो हागोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना एप्लाइ खालामना दोनबानो जाबाय उनाव जुदि बायसान्स सेलेक्ट जाफ्लाङोबा नोंथांमोना 30,000 सिम स्कलारशिपनि जोहै फैसाखौ मोननो हागोन एसटि स्कलारशिपनिखौथ' नोंथांमोना मिथिना मोनखादों माबादि जानानै दङ फैसाखौनो सोआखै दा बिनिखायनो बेफोर स्कलारशिपफोरखौनो नोंथांमोना एसे एप्लाइबो खालामहोलांबानो जाबाय आरो बे नङा जेनेबा नैबे स्कलारशिपखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबा एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि नङा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय हायार सेकेन्डारि जायफोर नोंथांमोना पास जानाय दा नोंथांमोननिखौबो आं दानिया खोन्थाहरनोसै दा नोंथांमोननियाबो लास्ट डेटआ जाहैबाय फैबाय थानाय जुननि 28 तारिखआनो जोंहा लास्ट डेट मास मोनसे सम नोंथांमोननिसिम होनाय जादों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बयबो दा बिनिफ्राय नोंथांमोना
2025 आव जायफोर नोंथांमोना हायर सेकेन्डारि पास जानाय दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन 2026 माने देग्लाय बोसोराव जायफोर नोंथांमोना हायर सेकेन्डारि पास जानाय दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोननि थाखाय बोसोरनै माने खाबु होदों आरो थांनाय बोसोराव हायर सेकेन्डारि पास जानायाबो हासिगोन देग्लाय बोसोराव हायर सेकेन्डारि जायफोर नोंथांमोनाबो खालामदों नोंथांमोनाबो हासिगोन आरो दा बिनिफ्राय मिनिमाम बेसेबां पार्सेन्टेज थानाय जानांगोन नोंथांमोननि बे हायर सेकेन्डारियाव मिनिमाम खमथारबाबो 65%आ थानाय जाथारनांगोन होननानै बेहाय जोंहा लिरनानै होदों दा बेनिखायनो 65% मिनिमाम नोंनियाव दङबा पार्सेन्टेजआ हायर सेकेन्डारियाव नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय जुदि 80 90 75 78 बेबादिबाथ' जोबोद मोजां नोंथांमोननि थाखायथ' माने मोजां जाहैबाय बियो नोंथांमोना नैबे जा सेलेक्ट लिस्ट खालामनाय जायो दा बेवहाय नोंथांमोना फैगोना एसे माने 100% जाहैनो नागिरगोन आरो पार्सेन्टेजआ जुदि मोजांबा दा बिनिफ्राय सोरबादिया प्रिफारेन्सखौ मोननांगोन जायफोर नोंथांमोना हायर सेकेन्डारिखौ गभर्नमेन्ट स्कुलनिफ्राय गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय नोंथांमोना खालामदोंबा नोंथांमोना गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन पार्सन विथ डिसेबिलिटिया नोंथांमोना गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन जों नर्थ इस्टनि फरायसाफ्रा गिबि प्रिफारेन्सखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय स्कलारशिपनि फैसाखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय वान टाइम नोंथांमोना आप टु 30,000सिम स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन दा बियो डिपेन्ड जागोननो नोंनि बे टिउसन फिस एडमिसन फिस बिजाब बायदिसिनानि थाखाय स्टाडि मेटेरियेल्सनि थाखाय एकमडेशननि थाखाय आरो बिनिफ्राय बायदिसिना फरायनायनि रिलेटेड जाखिनि जोंहा खरसा जायो दा बेफोरनि थाखाय नोंथांमोना आप टु 30,000सिम स्कलारशिप फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय डकुमेन्टसा नोंथांमोननिया मा नांगोन पासपर्ट साइज फट'ग्राफ आइडेन्टिटि प्रुफ हिसाबै जायखिजाया मोनसे डकुमेन्टसखौ नोंथांमोना हाबानो जाबाय पान कार्ड भटार कार्ड आधार कार्ड जायखिजाया मोनसे मा डकुमेन्टस दङ दा बिनिफ्राय क्लास 10नि मार्कशिट हायर सेकेन्डारिनि मार्कशिट बिनिफ्राय एडमिसन रिसिप्ट नोंथांमोना होबानो जाबाय एडमिसन रिसिप्टआव जाखिनि जोंहा एडमिसननि फि स्ट्राक्चार होनाय थायो बेखौ नोंथांमोना होनांगोन आरो दा बिनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट नोंथांमोना होनो नांगोन स्कलारशिपनि एप्लाइ खालामनायावथ' नोंथांमोना मिथिखागौ इनकाम सार्टिफिकेट गैयाबा नोंथांमोना एप्लाइखौनो खालामनो हाया दा बेनिखायनो इनकाम सार्टिफिकेटखौ नोंथांमोना होनो नांगौनो दा बिनिफ्राय बेंक एकाउन्टनि डिटेल्स नोंथांमोना होनो नांगोन माने पासबुकखौ नोंथांमोना आपल'ड खालामना होनो नांगोन अनलाइन एप्लाइखौ नोंथांमोना खालामनो हागोन आं नोंथांमोननिसिम अनलाइन एप्लाइनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों गासिबो चेक खालामना नोंथांमोना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय सेलेक्ट जाबा नोंथांमोना मोननो हागोन बे नङा गासिबो नोंथांमोना स्कलारशिपनि थाखाय मोननो हागोन 100% आं बेखौथ' बुंनो थाङा जेरै गासिबो स्कलारशिपआनो बेबादि नंखाया एप्लाइ खालामनाय नोंथांमोना गासिबो स्कलारशिप फैसाखौ मोननो हाखायानोसै माखासे मानसिफ्रा मोननो हायो बेबादिनो नोंथांमोना माखासे मानसिफ्रा मोननो हागोन आरो जेरै एसटि स्कलारशिपखौबो नोंथांमोना मिथिखागौ गोबां नोंथांमोना एप्लाइ खालामगासिनो दङ बोसोरनै जाबाय स्कलारशिप फैसा सोयैया दा थिग बेबादिनो आरो सोबाबो सोर मोनगोन सोर मोना दा बेखौ बुंनोनो हाया स्कलारशिपफ्रा जोंना बेबादिनो जाखायो दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामना लाफैलायबानो जाबाय बेबादि साननो नाङा नोंथांमोना एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौनो मोनाखै दा बेखौबो मोननाय नङा बेबादि साननो नाङा बेखौ मोनाखै नोंथांमोना नैबे स्कलारशिपखौ मोननोबो हागौ आरो दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनानै दोनफैलाबानो जाबाय जेराव नोंथांमोना जेबो एप्लिकेसन फिस होनालासिनो एप्लाइ खालामनो हायो दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम नैबे डक्टर राजेन्द्र प्रसाद स्कलारशिपनि बागै खोन्थाहरनाय जाबाय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना एप्लाइनि लिंकखौ मोननो हागोन गासिबो चेक खालामना नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअनि डिसक्रिपसनाव दा बिनिफ्राय माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना बयबो इन्स्टाग्रामावबो फल' खालामबानो जाबाय इन्स्टाग्रामाव नोंथांमोना आंनिसिम माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना डाइरेक्ट इन्स्टाग्रामाव आंखौ फल' खालामनानै DM एबा SMS नोंथांमोना खालामनानै सोंहरनो हागोन अब्ला नोंथांमोना लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों